तामुलपुर जिल्ला एबसुनि गिबि गाहाय नेहाथारि अजित बर'नो रांनि अनसुंथाइ गथायदों एमएलए बोदोलेण्ड दैमारिया। गोबाव सम एबसुआव थानानै बर' हारिनि थाखाय खामानि मावबोनाय तामुलपुर जिल्ला दुमारिया गामिनि अजित बर'आ माखासे सान सिगांनिफ्रायनो किडनि बेरामजों भुगिनानै कलकातानि रबीन्द्रनाथ टेगर हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबियै गाहाय नेहाथारि बिबान रुजुनाय अजित बर'नो देहायारि फाहामथायनि थाखाय बियाबनि एमएलए बोदोलेण्ड दैमारिया दिनै फिन आरो रांनि अनसुंथाइ गथायदों। एमएलए बोदोलेण्ड दैमारिया गिबि मन्थ्रि अनसुंथाइ फान्डनिफ्राय अजित बर'नि नखराव थांनानै 1,20,000 रांनि अनसुंथाइ चेकखौ बिमानि आखायाव गथायनानै होयो आरो अजित बर'नि देहायारि मोजांनि थाखाय इसोरनाव आरज गाबो। बेजों लोगोसेनो बिटिआर सोरखारनिफ्रायबो बिथांखौ नांगौ बादि मदद खालामदों होनना फोरमायथिबावो एमएलए बोदोलेण्ड दैमारिया। मिथिनो मोननाय बादिब्ला आथिखालाव अजित बर'नि देहायारि थासारिया एसे मोजाङाव फैबाय होनना खौरां मोनदों। बेहाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि अजित बर'आ गोबां समनिफ्रायनो किडनिनि प्रब्लेमाव गोलैनानै दङमोन। दा बेखौ बिटिआर सरकारनिफ्रायबो गोबां प्रमद बर' सार बिथाङा गोबां सहाय खालामदों। दा नैबे समाव आङो एमएलए हिसाबै हानायमानि सहाय खालामनो नाजादों। दा बेबायदियैनो दिनै बिथाङा केलकातायाव बिथांनि ट्रिटमेन्टआ प्राय जोब्बाय। बिथाङा खोब सम्भब 2 दानसोनि उनाव गावनि न'आव फैनो हासिगोन गावनि गाहाम देहाखौ लानानै। आरो दिनै बे समाव आङो बिथांनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय 1,20,000 रां बिथांनो आं दिनैहाय बेवहाय जों अनसुंथाइ होनो फैदों। दा बे हिसाबै तामुलपुर समस्तिनि सिङाव गोबां किडनिनि प्रब्लेम दङ। आङो अबं बर' बिथांनोबो 1,00,000 रां अनसुंथाइ होदों। बेनि अनगायैबो गोबां बेरामिफोर दंबावो जायफोरनि थाखाय जोङो चेकनि थाखाय आं एप्लाइ खालामनानै दोनदों। खोब सम्भब मास मोनसे मास मोननैनि गेजेराव जोङो तामुलपुरनि गोबां बेरामि आरो फरायसाफोरनो 200-300सो फरायसाफोरनो जोङो रांखान्थियारि अनसुंथाइ होनो हागोन। आरो जोङो बोसोरफ्रोमबो गोबां फरायसा आरो बेरामि सुबुंफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइ होगासिनो दङ। दा बेखायनो बिथांनि नखरा जाहाथे आरोबाव फिन आगोलनि बायदि मोनसे गोग्गो देहा मोननो हाथों, आं बेखौनो आफा बोराइ बाथौनि सेराव आरज गाबबाय।